हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि डेम्बे भ्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। गाइस जों दायो नै बागानाव मुलि सारहैगोन। नोंथांमोना नायफैबाय थाफैदो। बिराद गोजानावलै एकदम। जों दा माबा होगोन ग्लाइसेल राउन्ड आप हाग्रा थैनाय बाय यो दायो जोङो मुलि होनो नागिरदों माबा राउन्ड आप हाग्रा थैनायनि। नोंथांमोना नायबाय था मुलिफोरखौबो जों देखायजोबगोन। नै लाबो केमेरामेन हाइजेक दा जों बेखौ होगोन हाइजेक हाग्रा थैनायनि आरो नैबे ना हाग्रा थैगोन ओइयाव होगोन जों साप्लायाव दा जों निखौ होगोन आरो मोननै लाबदो दा जों हाग्रा थैनायनि। गाइस नायबाय था दा जों दै सोनोसै। आखाइला रां इखो आखाइला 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 लाल बकनि मोनने राउन्ड आपसो हाग्रा थैनायनिसो होगोन इखो सुनो नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना। नै आं दा मिक्स खालामसिगोन माने जोंनिया प्रटेक्सन गैया ससमा मास्क लानांगौ जायो। जों दा मास्क गैया जोंनिया ससमाल' दङ आंनिया यस मास्क गैया आरोना जों इमान होबाय थाया थेवबाबो जासिगोन आरो दा जों दैदो बाहाय खामनि मास्क गैया जाहैबाय जोंनिया। आख्लायदो ना आख्लायदो एसे साफा खालामबाय जागोन बियो बेखौबो एसे माबाबाय दा जों जागोन इसिना ना बेसेबां एम 330 जाबाय नै गाइस होनोसै जोङो दा नै आरो नै देन्जार काराफोर माने जोंना प्रटेक्सन गैया मास्क लानो गोनांमोन मास्क जों लाबोआखै ओमफ्राय दा बिदिनो होनोसै आरो बिदिनो होनोसै दा जों दै मिक्स खालामसै। गाइस बेसे होनो दैखौ 14 बेसे मोनैखोलै होबाय था आरोबाव नायदे मुलिया खम जादों नामा जागोन ने नायलाय दैखौ नायलाय होबाय था जाबाय दे बेसे मोनफैनो जास्ट गासैथिंबो लांदां बेनि गेजेराव गाइस नायलांबाय था गासिबो आरो नोंथांमोन आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो आंनि गोदान चेनेल। ना मावनो माने जाबाय ने फाइनेलि दा जों सोजोबखांबाय दैखौ एबार कपा मारिनोसै जों कपा
दा जोङो नियाव मारिखांजोबबाथाय आरो बेलेग मोनसे दाबसे बागानाव हैबावगोन आरो बे आरो भिटामिन होगोन आरो दायो बेखौबो नोंथांमोननो देखायगोन दा नियाव माबायदि सारो नोंथांमोननो एसे देखायनोसै आरो लकेलसो जेबो क्लास गैया जोंना ओरैनो हाजिरासोना जों नायलांबाय था आरो नोंथांमोना लोगोफोर थौदो बिदिब्ला अ थांसो सिङावसो आं आरो Meron naman. May huli sila. Masih bukan. Muna kita. Wah, sapot naman. Ay, misi na tingnan naman. Hello guys, दा जों थांगासिनो guys. Dalam ada लोगोफोर नै दायो जों रेडि. Okay. Guys, subsigon last nebe doglaise. Guys, माने जों फार्स्ट टाइमनिफ्राय दिखांनाय जादिया जास्ट जों लास्ट टाइमनिखौ दिन्थिनाय जाबाय आरो ओरैजाय मावदो उरा 4 बिगामोन ओमफ्राय जों दा नै दखरसेयावल'सै बे दखरसेल'सै बेनिफ्राय नैबे जोबसिगोन अबाव लङा दङ Hey. Oh. Hey. Gila, Dimbe. Dimbe, hwby ta. Fai double dongbawo आरो double-से double-सेल' ओमफ्राय जोब्बाय गैला सेस ओमफ्राय अबाव हैगोन बेनिफ्राय बेलेगाव हैनोसै आरो बेलेग दाबाव हैनोसै मा अरदों मा थाथो पात्ता गैया लुवार अरदों जानो हागौ नामा गाइस